तीनटा मुद्दा दङ काइसेंगे चिनि 125 एमेन्डमेन्ट बिल नो दाक्ति इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै ताइ काइसें हांगे चिनि तिप्रास एकॉर्ड जे खालायजामनि बनबो दाक्ति इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै ताइ काइसेंगे VC इलेक्शन लास्ट 2016 नो जेंगमानि आबन यागुलो जे पिरियड पाइ थांमन यागुलो बो ताबो अमो इलेक्शन कंडक्ट खालायजेको आबन बागै चिनि कामे आमसे गोबां मा चिनि लुकरक प्रब्लेम फेस खाइ दङ जेदा चिनि फान सपाया जों खरसे जनप्रतिनिधि जों साइमानो कामी गुरि खांगा चिनि लुकर बसे कस्ट दङ दं बोरे लामानि प्रब्लेम दैनि प्रब्लेम कारेन्टनि प्रब्लेम गोबां मा प्रब्लेम फेस खाइ दङ बेबा जों बखा दङ याकचु गियानि बागै जों तिनि अमा हाइ जों तिनि लामा मा साइका ताङे हागे दाक्ति इलेक्शन कंडक्ट खालायदि दाक्ति इलेक्शन कंडक्ट खालायमान परे फान फ्लोंग हांगे चिनि लुकरकनि बागै जों सामं तां थांनाय आबन बागै कामी आम साइरको गोबां मा चिनि लुकरक पञ्चायत जे मादे सक्ते माना तंमानि केबा मानिया केबा जों नाइसिक थांगांगाय कम्पेयर खायगांगाय दाबो सिटी रको हांगाय बंनि एमसी थं जिल्ला परिषद थं गोबां बंनि इलेक्शन बर दादे टाइमनो खायपायो फेबा जों तामसा एकलायका जेचिनि टाइमो जों जे अम खलायजा गया आमन बागै जों तिनि अ जत्तो तिप्रा सरक जे आमसे चिन तंनाय राव चिनि बुबागरानि नेतृत्वे चिनि बुबागर नायकल फांबाय चिनि जत्तो चिनि आमसे चिन तिनि अम हायके केसे जों मेमोरियम रितंगो अमन यागुलो जों तिनि अ जे 125 एमेन्डमेन्ट बिल ते तिप्रा से एकॉर्ड आबन यागुलो जे चिनि VC इलेक्शन अ तिनटा न दरि इमप्लिमेन्ट खायगे जों मनि परे जों तेइबो कतर खलाय जों मनि आन्दोलन अंखरनाय आबो जों बस अलरेडी रेडिं जाक आबन बागै जों चिनि विदिन थ्रु ति जों गभर्नमेन्ट थ्रु ति जों इंडियन गभर्नमेन्ट न अम जों मेसेज रिदम जे दाक्ति जे चिनि अ डिमान्ड इमप्लिमेन्ट खायमोन ए कयटा आमचाय रको खायलायका चिनि जत चिनि जे ब्लॉक वाइज जों तिनि अब खाय दङ अनि क्वाइ डिस्ट्रिक्टनि आन्दार तिनि आं खरकसा डिस्ट्रिक्टनि क्वाइ तिप्रमथनि क्वाइ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट अनि आन्दार ताब तिनि डेपुटेशन जलि दङ चिनि पदबिल ब्लॉक आश्रामबारी ब्लॉक कल्याणपुर ब्लॉक तेलेमरा ब्लॉक तेमुंगिया ब्लॉक अमनियागुलो आं आरोबाव थाङै पार्टिसिपेट खालायो